哎呦我的妈Hello logofoर semoga semua bebek perayaan lakukan sampai sekarang bebek musangdong abu musangdong logofoर निफ्राय आं दिनैहाय माने मोनसे भिडिअ लानानै फैदों आरो जोंहा दाखालिहाय आफा थैनानै थांबाय बिनिनो दिनैहाय सारादु आरो बेखौहाय ससे माने भिडिअ खालामदोंमोन आङो बेखौ नोंथांमोनसिम शेयार खालामनो होननानै आङो भिडिअखौ लानानै फैलायबाय लोगोफोर दाथ' नै सारादुआवबो जोब्बाय मोनाबायबो आरो ओमफ्राय जाय बिथांमोनहाय दाखालिहाय रसमानि भिडिअ नायदों बिसोर माने मिथिखागोन आरो अलरेडि आं ससे देखायलांबाय थानोसै ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर गाज्रि मोननो नाङा एसे मेम'रि थानाय बायदि आं भिडिअखौ हगारनांसिगोन आरो दखानाव जिरायफैलायबाय आङो हारसिं रावबो गैया哎呦我的妈你别笑。anh Huỳnh
ต้องมันคือชาดจะเหมือนทำไมหมด어디 가이? 네, 우리 신재 요즘은 라스네. 저 탄내오는 실수 만지는 거잖아. 너 상라이다. 오비 하자 먹고 자세히 되게 라이그. 아유 우리 마 하나도 원수들이 라이네 위에 비홍이야. 우리 라이 살라이네 맞다. 你别笑。 하나도 저 창섭바이. 쌍바이.